मेट्रिकनि टपारफोरनो 5 लाख एचएसनि टपारफोरनो 5 लाख आरो एमआइएल साबजेक्टनि टपार एमआइएल साबजेक्टनि टपार मीन्स एमआइएल साबजेक्टनि टपारनि मिनिंआ निश्चय मा जागोन 100 बा सबसे हाइस्ट मोननाय सबसे बांसिन मोननाया जागोन एमआइएलनि टपार जिकुनु एमआइएल बर' एसामिस जिकुनु एमआइएल साबजेक्टआव टपार स' सबसे हाइस्ट मोननायखौ टपार होनो नङा होमबा स' सबसे हाइस्ट मोननायानो जुदि बहुत माखासे जायोबा देट मिन्स टपाराबो माखासे जागोन स' बे जि टपारफोरनो जि रां होनो गोनांमोन बे जाहैबाय 5 लाख मोनसेयाथ' रिजाल्टआनो होथ'वाखै नाथाय मेट्रिकआ रिजाल्ट होबाय स' बिटिसिनिफ्राय साबोसे फरायसाया एमआइएलआव बेसेबां 100 मोनदों बेखौथ' आं मिथिजोबा नाथाय ओरैहाय टपार हिसाबै एचएसएलसिनि जि टपार बे टपारा साबोसे बेखौबो आं मिथिया बिटिसि एरियानिफ्राय दोंना गैया बेखौ मिथिया नाथाय गासै आसामनिखौ हमबाथ' बहुत नाथाय बेहाय दोंना गैया बेखौ मिथिया जायखिजाया टपारफोरा मा मोनगोन नोंथांमोना बयबो कास्टम बिथांनि बुंनायाव नुखादों जे बिथाङा टपार सोदोब होनदों स' टपारफोरनो मा होगोन 5 लाख आरो 3 लाख बेबायदि नोंथांमोना नुखादों बे बाथ्राखौ नाथाय दिनै रिजाल्ट होनाया माखासे दिन थांबायानो रिजाल्ट होनाया दिनै 10 तारिखनिफ्राय दिनै मा तारिख जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ नाथाय बे सिमालागै दाबो नोंथांमोना सासेबो नेताफोरनि खुगाखौ खेवनाय नुवाखै स' बेनिफ्राय एसे डाउट नांदों आरो थारैनो बिथांमोना रांखौ होनो गिबाय नामा दा लासै खुगाखौ माने खेवफैयाखै रिजाल्ट होनाय लोगो लोगो बै बाथ्राखौ बुंनांगौमोन नाथाय बे दुखुनांथाव बाथ्रा आरो जाय मानसिया बुंदोंमोन बै मानसियाबो दासिम जेबो बुंफिनाखै बै समाव बुंनाथ' लादोंमोन नाथाय बुंनायनि उनाव दा बिथाङा खुगाखौ खेवफिनाखै बेनिफ्राय आं मोनसेल' बाथ्राखौ सानदों बे जास्ट ब्लाफमोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंगोन फरायसा नोंथांमोनखौ बुंगोन बेखौ आसा खालामनानै लाब गैया स' उनफोराव मोनबाथ' मोनबायानो 50,000 मोनबाबो 30-40,000 मोनबाबोथ' मोनबायानो नाथाय बर्थमानाव 3 लाखखौ आसा खालामनानै जेबो लाब गैया आं बेबायदि बुंगोन आरो बे बाथ्रायानो सैथो स' बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों स' रिजाल्ट होनाया दिनै 10 तारिखनिफ्राय हमनानै दिनै मा जाफैगोन नोंथांमोना मिथिगौ 13 स' बे सानब्रैयालागै दाबो जेबो बेनि सायाव जेबो आपडेट गैया देट मिन्स बिसोर सानबाय थादों मा बुंनाय हामगोन मा खालामनाय हामगोन ना बेबायदिनो गावनि लास्ट समखौ दोननानै सिरि थानाय हामगोन बेबायदि जानानै थानायखौ जों बुंनो हासिगौ आरो बेबायदि जाबाय आरो स' जोंनि जि जारिमिनाव बिटिसिनि जारिमिनाव सबसे गिदिर ब्लाफनि मादाव बे मोनसेया जागोन आरो फिउचारनि इलेक्सनफोराव मा बेनो जागोन आरो ना जुदि 244 जनानो जुदि 100 मोनदोंबा बा गुबुन मिडियामखौ लानानै जुदि गुबुन मिडियामनि 100 मोननायखौ लानानै देट मिन्स एमआइएल 100 मोननायखौ लानानै बहुत माखासे जायोबा आं मिथिया बर' मिडियामनिया बेसेबां जन दङ एसामिस मिडियामनिया बेसेबां जन दङ बा एमआइएल नेपालि एमआइएल थानाया बेसेबां जन दङ 100 मोननाय बेखौ आं मिथिया गासैबो हमनानै जुदि 250 हमबाय आङो स' 250 बेसेबां क्रर जायो देट मिन्स 7 crore 30 लाखनिबो बांसिन जागोन स' फिउचाराव इलेक्सनाव मा बुंगोन जुदि बै बुंनाय जुदि लाख रांखौ जुदि होनो हायाबा बै हमना ला 8 कौटिखौनो हमना दोनबाय गासैबो हायार सेकेन्डारि माबा बे टपारखौ लाजोबनानै जुदि 8 कौटिखौनो हमना दोनोबा स' फिउचाराव 8 कौटि आरो 7 कौटिनि गेजेराव माने बे ब्लेम गेमा जागोन आरो 7 कौटिया बहा थांखो 8 कौटिया बहा थांखो बे ब्लान्डार मिस्टेक गैया बिपिएफनि जुदि बिथांमोना बाङायबो जुदि होनो हायाबा बिथांमोना बेनि थाखाय फिउचाराव बुंजाबाय थागोन आरो जि मानसिफोरनि सायाव जि फोथायथि जि बिसास जि फोथायथि कनफिडेन्स बे मा जागोन डिरेल जागोन आरो माने ट्रेकनिफ्राय फिस्लायलांगोन आरो ट्रेकनिफ्राय जुदि फिस्लायलाङो अब्लानिया बेयो भटिंआवबो देट मिन्स भट मोननायावबो एसे प्रब्लेम जागोन आरो स' थगायनाय बायदि जागोन ना आरो बेनि रिप्लाइ हिसाबै दिनैसिम जोंनिया बिटिसिनि चिफ बिथाङाबो दासिम जेबो बुङाखै आरो स' थारैनो बे ब्लाफमोन आं बेखौनो सानना लाथ'दों आरो बर्थमान ब्लाफ नङाबो जानो हागौ माबा मोनसे डिसिसन लायोबा बे उननि बिसय जागोन आरो ओरैहाय एक्जिट पल जि एक्जिट पल इलेक्सन जानायनि उनाव इन्डियाआव मा जायो एक्जिट पल जायो बिनि सिगां अपिनियन पल जायो इलेक्सन जानायनि सिगां अपिनियन पलनि समावथ' बिपिएफमोन गासैबो सबबो बुंखादोंमोन मा बिपिएफआनो देरहाखागोन नाथाय लासै एसे टार्निं पइन्ट फैबाय टार्निं पइन्टखौ नुबाय जे बेवहाय एसे गिदिं थांनानै भटआ एसे इउपिपिएलनिथिंबो फैनाय बायदि नांदों स' गिबिनि अपिनियन पल आरो भट जानायनि साननैसो सिगांनि अपिनियन पल एसे डिफारेन्ट आरो भट जानायनि उनाव दा बर्थमान जे एक्जिट पल बे एक्जिट पलखौ जों दासिम नुनो मोनाखै कुनु मोजां मिडिया जेबो एक्जिट पलखौ लानानै फैनायखौ जों नुवाखै नुदों मोनफा मोननै सोरबा पार्सनेल मानसिया बानायनाय
एक्जेक्ट प्रपार एक्जिट पल दाबो नुवाखै नाथाय जि एक्जिट पल नुबाय थादों बेहाय 9टा इउपिपिएल 9टानिफ्राय 11टा इउपिपिएल दिन्थिबाय थादों बाखि मोनब्रैया गुबुन गुबुन पार्टी बा एनडिए दिन्थिबाय थादों बिजेपि बिपिएफआ बुंदों 15टा एनडिए देरहागोन दैट मिन्स 11टायाव बिपिएफ देरहागोन आरो मोनब्रैयाव बिजेपि देरहागोन बे जाबाय बिथांमोननि डिमान्ड नाथाय बे एक्जिट पल नङा खुगाजों बुंनायसो दासिम प्रपार एक्जिट पलखौ जों नुनो मोनाखै दा बाथ्राया जाहैबाय जुदि इउपिपिएलआ 9टानिफ्राय 11टा देरहामारो होमबाथ' बेवहाय उइनारखौनो होनना बुंनांगोन बिटिसिआव आरो बेबायदि जायोबा बिथांमोना जि जि सरकार दानो थांगासिनो दं बिजेपिआ बै सरकार दानायाव जगदान होफागोन ना होफाया होफाबा मा लाब जागोन होफायाबा मा लाब जागोन बे बाथ्रायाबो साननो गोनां जाबाय बिपिएफआ देरहाबाथ' बेवहाय जेबो बुंनो गोनां गैया बेखौ बयबो ए टु जेड मिथिखागोन मा जागोन मा जाया बेखौ मिथिखागोन नाथाय बिपिएफआ जेनजुबनानै जुदि बेवहाय इउपिपिएलआ जुदि मेजरिटि हिसाबै जुदि देरहाबोयोबा जि सरकार जागोन दिसपुराव बे दिसपुराव जानाय सरकाराव फेक्टर जागोन ना जाया फेक्टर जागोन ना जाया बे साननो गोनां जानानै फैदों स' मा खालामगोन इउपिपिएलआ जुदि देरहामारोबा बिथांमोना मा रोखोमनि डिसिसन लागोन पाब्लिक डिमान्डआ मा बुङो पाब्लिकफ्रा मा सानो जे मा खालामनाया हामगोन मा एलायन्सआव फैनांगौ जिहेतु बे इलेक्सनखौ एलायन्सआव गैयालासिनो गेलेदों जों बे बाथ्रा बुंनो हायो जे हाइ कमान्ड बिजेपिनि बे हाइ कमान्डफोरा खिन्थु दिनैसिम इउपिपिएलखौ नेवसिथाराखै नो डाउट आसामाव हिमन्त बिश्व शर्मा सारा नेवसिथ'नायखौ जों नुनो मोनदों नाथाय दिल्लीनिफ्राय नायोबा नेवसिथाराखै बेनिखायनो एलायन्स जागोन बादिबो नाङो आंनि मोनसे साननाय अन्तरनि साननाय आरो बेबायदि जानाया गोनांथि दङना गैया ओरैहाय 125th एमेन्डमेन्टनि बाथ्रा दङ ओरैहाय सिमा बारनायनि बाथ्रा दङ बायदिसिना बाथ्रा दङ कार्बि आंलंनि इस्युनि बाथ्रा दङ स' गुबुन गुबुन रोखोमनि इस्यु दङ बै इस्युखौ सल्भ खालामबा थारैनो एलायन्सआव फैनोथ' गोनांथि जानो हागौ आरो बे इलेक्सनाव इउपिपिएलआ देरहायोबा थारैनो मोनसे बाथ्राखौ बुजिनानै लागोन हाइकमान्डआबो जे बिटिसिआव सहस नङा बिजेपिनि थाखाय बे बाथ्राया रोखा जागोन आरो इमान इजि जानाय नङा मोनसे बाथ्राखौ मानसिफोरखौ बुंनाय नुबाय थादों मणिपुरनि जि इस्युमोन जि जाथाय बेखौ सल्भ खालामनायाव प्रमद बर' बिथांनि हेल्प लादों जाहैबाय अमित शाह बिथाङा स' बेबायदि खौरांखौबो जों नुबाय थादों राजु नार्जारि बिथांखौ बुंनाय नुदों बे बाथ्राखौ स' बेनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ साननानै लानो हायो दाबो हाइकमान्डआ इउपिपिएलखौ गोरबोनिफ्राय नागारथाराखै इलेक्सन पार्पसनि थाखाय दसे सम साइड जाथ'दोंसो बेबायदि नांदो बिदिब्ला आं बुंनायनि इंगितआ मा जुदि देरहायोबा ओरैहायथ' बिपिएफआ एलायन्सआव थाखाबाय बिजेपिजों नाथाय इउपिपिएलआबो माबा मोनसे किन्तु परन्तु जाहैनो हागौ आरो देरहायाबाथ' बे गुबुन बिसय जाखाबाय बेखौ बुंनो गोनां जेबो गैलिया स' फ्रेन्ड्स आंनि बुंनो गोनां बेनोमोन जे बै जे रां बेखौ लानानै दासिम 3 लाख 5 लाखनि जेबो खुगा खेवाखै बेयो मोनसे सुपार ब्लाफ जानानै थालांगोन आरो बेयो थांनाय इलेक्सनफोराव इनसाल्ट जि पलिटिक्स ना सोरखौबा इनसाल्ट खालामनाय पलिटिक्स ना बे इनसाल्ट खालामनाय पलिटिक्सआ जोबोर मोजां जागोन आरो बेखौ दामै बुंगोन आरो 7 कौटि 8 कौटि बहा थांखो मानो दिया बहा जाखोमानाय कास्टमखौ बुंगोन आरो गुबुन साब्रै जि प्रहलाद दावराव देख्रेब आरो गुबुन गुबुन जेसेबां दङ अमर सिं आरो बिनि बादैबो जायफोर नेता दङ बिसोरनि फिसा सेंग्रा नेता एकदम बिराद बाथ्रा बुङो बिथांमोनखौ लानानै बहुत जावगोन आरो गुबुन पार्टिफोरा स' बेबायदि स' आरो बेखौबो जों बुंनांगोन थारैनो नोंथांमोना मा सानो जे बेबारनि जे बेबारनि इलेक्सनाव बिटिसिआव आदिबासिनि भट मुस्लिम भटआ थारैनो इउपिपिएलआव गोबां गोलैमारदोंना माराखै नोंथांमोना मा सानो